हेल' लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव गिबियावनो बेरेफुंजानि आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे आङो दिनै गोदान आपडेट लाना फैलायबाय लोगोफोर। बेनो जाहैबाय गावबागावनि मबाइलजोंनो PM किसाननि जितु फैसा हाबगोन बेनि 18थि इनस्टलमेन्टखौ माबोरै चेक खालामनांगौ आरो मा जानानै दं बेनि बागै नोंथांमोननो आङो होनो थाखाय लाबोलायबाय लोगोफोर। फैदो बिदिबा स्टार्ट खालामसै लोगोफोर। बेनो जाहैबाय नैबे वेबसाइटनि लिंकखौ आङो आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जादों लोगोफोर। नोंथांमोनाबो थांनानै बेफोरबायदिनो चेक खालामना नायहैनो हागोन। दा बेनि गेजेरावनो नोंथांमोना गावनि मबाइलजोंनो बेफोरबायदि चेक खालामना लानो थाखाय फैदो लोगोफोर। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासे फुल डिटेल्स नायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। गावबागावनि मबाइलावनो नैफोरबायदि लिंकआव थुनानै बेफोरबायदि फैगोन। बिनि उनाव नोंथांमोना सेलेक्टआव थुनानै केटेगरियाव थुनानै PM किसाननि नैबे लिंकखौ थुनानै होदो लोगोफोर। बेनि उनाव प्रसेसिं देखायगोन, बेखौ लडिं जानो होदो लोगोफोर। फार्स्टआवनो प्रसेसिंखौ खारजोबनो होग्रो। दानिया खारबाय। बेनि उनाव नैखिजा राइट साइडखिजा पेमेन्टनि अपसन दङ, पेमेन्टआव थानो हो। लोगोसे नैदि PM किसाननि गाहायाव एप्लिकेसन ID नुगोन गावबागावनि, दायो फिलआप खालामनानै हो। आं आंनि एप्लिकेसन ID खौ फिलआप खालामना होबाय लोगोफोर। बेनि उनाव गाहायाव केपचा नुगोन, सार्च खालामनानै हो। सार्च खालामना होबाथाय मा फैगोन लोगोफोर नायलांनो हासिगोन। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्किप खालामाजासिनो फार्स्टनिफ्राय लास्टहालागै मोजाङै नायलाङो, अब्ला नोंथांमोना बुजिनो हागोन माबायदि खालामनांगौ गावबागावनि मबाइलजों। बेजों लोगोसेनो लोगोफोर नोंथांमोनखौ आङो भिडिअखौ मोजाङै नायलांनानै गावनि मबाइलजोंनो चेक खालामनो हागोन होननानै आङो आसा फारियो लोगोफोर। फैदो बिदिब्ला भिडिअखौ मोजाङै नायलांदो। बाबा सिरिथा दावराव खालामनाङा। दा सार्चआव थुना होदो लोगोफोर। गावबागावनि जि केपचा फैदों बेखौ थुना होदो। आं केपचाखौ फिलआप खालामबाय आरो एप्लिकेसन ID खौ थुनानै सार्चआव खालामना होबाय। दा प्रसेसिं देखायबाय दं लोगोफोर। प्रसेसिं लडिं जाखांनायनि उनावसो देखायगोन लोगोफोर मा स्टेटास फैयो नोंथांनियाव। पेमेन्टआ फैसाया हाबगोन ना हाबा बेनि फुल डिटेल्सखौ नुनो मोनगोन। लोगोसेनो बे फैसाया माला हाबगोन बेनि डेट गासैखौबो क्लियार नुनो मोनगोन लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोननियाव मा जानानै दं, मायाव नांथानानै दं। दिनै 4 तारिख लोगोफोर अक्ट'बरनि। गाबोननो हाबगोन बायदि 5 तारिखनि अपसन देखायदों इयाव। नै दा सार्च खालामखांनायनि उनाव नोंथांनियाव नैफोरबायदि गावबागावनि स्टेटासा फैगोन लोगोफोर। गाहायाव नायलांदो। दा बेफोरबायदि स्टेटास फैगोन। बेनि उनाव नोंथांमोननियाव नैबे मा होनो बेयाव फार्स्ट सेकेन्ड थार्ड लाइनाव नायदो। थार्ड लाइनाव डेट देखायखानाय दङ 30 सेप्तेम्बरनि। एप्रुभ जाना दोनखायो एजेन्सिनि आखायाव। ओमफ्राय 30 सेप्तेम्बर लिरनाय दं 2024। बेयाव पेमेन्ट पेन्डिं एट बेंक होनना बुंदो। बेंकसिम पेन्डिं जाना दंखायो लोगोफोर। 5 तारिखै हाबगोना एबारनि 18थि इनस्टलमेन्टनि फैसायो लोगोफोर। दा फैदो मोजाङै नायलांदो लोगोफोर। बेफोरबायदि चेक खालामनानै नायनो हायो। बे फैसाया दुर्गा फुजानि आगोल मोननायनि खोथा लोगोफोर। नोंथांमोना दुर्गा फुजा जानोबा मोननो हासिगोन। लोगोफोर भिडिअखौ मोजाङै नायलांगोन होननानै आं आसा फारिबाय। लोगोसेनो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट शेयार खालामो लोगोफोर।
बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाहैबाय। मानो होननानै बुङोबा आंनि गोदान गोदान भिडिअ हगारनायफोरा नोंथांमोननि चेनेलाव जाहाथे मोनहैयो आरो नोंथांमोना मोजां मोजां आपडेट बिदिनो मोननानै नायलांनो हायो, बेखौनो आं आसा फारियो लोगोफोर। थौदो लोगोफोर बिदिबा जोंनि दा माला हाबगोन, तारिखआव हाबगोन बिनि डिटेल्सखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो दङ। बिनि डेटआ मालामोन, मा होनाय दङ डेटआ, बेखौ नोंथांमोना PM किसाननि मोनसे वेबसाइटआव थांनांगोन लोगोफोर। दानिया नायलांनो जोङो आवगायदिनि लोगोफोर। नोंथांमोना स्किप खालामालासे भिडिअखौ मोजाङै नायलांबानो जाबाय, होमबानो बुजिनो हागोन गावबा गावनि मबाइलजों माबायदि चेक खालामनांगौ। फैदो बिदिबा क्रमआव थांदोनि लोगोफोर। गावबा गावनि मबाइलनि क्रमआव थांदो। बेयाव क्रमआव थांनानै नोंथांमोना सार्च खालामनांगोन बेयाव PM किसान लोगोफोर। PM किसान नै बेयाव सार्च खालामना होदो। PM किसान आंनाव लिरनाय दंखायोमोन। सार्च खालामबाथाय लोगोफोर फार्स्टआवनो फैगोन नै PM किसान सम्मान निधिनि लिंकआव थुना होदो फार्स्टआव। बेयो थुखांनायनि उनाव लोगोफोर मा फैयो नायदोंदो। बेयाव थुना होबाय आङो। सार्च जाबाय दं लोगोफोर। टाइम लायो, नेटनि खोथा ना, बहुद स्ल' जायो। फैदो, रानिं जाबाय दङ। नैरा लोगोफोर फैलायबाय। दानिया नैबेबायदि फार्स्टआव माबा नुजायो बेखौ दाननानै होबानो जाबाय। दानना होखांनायनि उनाव एसे बोखोनानै नायदो। बोखोना नायखांनायनि उनाव नोंथांमोना नैयाव फार्स्टआवनो देखायखानाय दङ माला हाबगोन बेनि डेटखौ। नै गोजा सिनजों लिरनाय नुदोंना लोगोफोर, बेयाव नायदो। बेनो लोगोफोर, बेयाव 5 तारिख अक्ट'बर लिरनाय दं। बेयाव रिलिज खालामना होगोन लोगोफोर, मोजां फरायना नायबानो जायो। गोजा कालारजों लिरनाया 19थि इनस्टलमेन्टनि PM किसान स्किमनि बेनि डेटआ 5 अक्ट'बर 2024 लिरनाय दं। बिदिबा लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ माबायदि चेक खालामनांगौ, बेफोरखौ आङो डिटेल्सखौ होनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामो, बेनि थाखाय आं आसा फारिबाय लोगोफोर। अब्ला लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानो। बेरेफुंजानि नोंथांमोननिसिम आङो PM किसाननि जिथु आपडेट फैदों बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव हगारनाय जाबाय लोगोफोर। बिदिबा नोंथांमोनाबो गाव गावनि मबाइलजों थांनानै नायहैदो। थेंक इउ लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोनखौबो आङो बिदिनो नायलांगोन होननानै आरो आंनि जिथु चेनेल बेखौ हेफाजाब होगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय लोगोफोर। थेंक इउ, गोजोननाय थाबाय।